हेलो लोगोफोर नेचार पाब्लिकेशन इउटुब चेनेलाव साफ्रोमखौबो बरायग्रोबाय दा बे समाव नोंथांमोननो दिन्थिनो लादों मोननैसो गोनां खौरांफोर मोननैसोल' खिन्थानो हादों बाहाय गोबां जथायनो हानाय जायाखै अब्लाबो नोंथांमोनखौ नायलांगोन होननानै मिजिंथिबाय दा फार्स्टआव नुगोन बाक्सायाव आरोबाव दोनखोमानाय हाथियार बोखांदों बाक्सा पुलिसा फोसावनानै होनाय बायदिब्ला बाक्सानि बारबारि थानानि सिङाव थानाय सिनारि बस्तिनि दिरिं दैसा सेराव 25 सेप्तेम्बराव गंनै AK-47 राइफल आरो गंब्रै मेगजिन बेजों लोगोसे आरो 520 गोथां गुलिफोर बोखांनो हानाय जादों होनदों नाथाय खौराङाव बिथांमोना पेजआव फोसावनानै होआखै जे बेयो सोरनिमोन एबा सोरखौ सन्देह खालामदों बेनिबो बागै खिथायाखै नोंथांमोननो स्क्रिनशट लाबोनानै होफैदों नोंथांमोनाबो चेक खालामनो हागोन बेनिफ्राय नुगोन बर'फोरनि गेजेरनिफ्राय सासे रेल बिफानाव गोदानै लक' पाइलट बिबानाव साख्रि मोनदों होनदों आरो बिथांखौ धेमाजि जिल्लानि जनाय हालामनि माइदांस्रि गामिनि भद्रेश्वर बसुमतारी होनना खौराङाव फोरमायदों दा मख'जाथाव बाथ्राया बिसोर बर' बिजोंजों फरायनानै बिथाङा बेबायदि मोनसे गेदेर साख्रि मोननो हादों अदेबानि बेनिफ्रायबो गोबां गेदेर बर' बिजोंजों फरायनानै मोनलांगासिनो दङ दा बेखायनो बेखौ बुंदेरनाय जादों जोंनि गोबां मानसिफोरानो 75% सुबुंफोरानो बर' बिजोंजों फरायनायखौ जोङो गोरोन्थि साननानै लायो दा बेनि थाखाय नोंथांमोननि सिगाङाव बेखौ आं बुंफिननाय जादों नङाबा बेसेबां गोरलै बाथ्रा बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा भारताव जोबोद गोजानाव थानाय आमाजन दैमायाव मोननो हाग्रा ना मोननाय जादों होनदों आरो बे नाखौ गंगा दैमायाव बोखांनो हानाय जादों होनदों बे खौरांनि बादिब्ला नानि मुंखौ माउथ केटफिश होनना बुंदों आरो बेखौ भारतनि बानारसआव मोननाय जादों होनदों दा सोमोनांथाव जादों दा गोबां सावरायनाय जागासिनो दङ बे नानि बागै आरो बिगियानगिरिफोरा बेखौ नायबिजिरसंनो जागायजेनदों होनदों जे एसेबां गोजाननिफ्राय बे दैमायाव बोरै बे जाथिनि बे हारिनि नाया फैखो बिनि बागै नायबिजिरगासिनो दङ होनदों जानो हागौ बियो बे जायगायावनो थाखागौमोन नाथाय नुनो मोनाखैमोन जानो हागौ बेबायदि माखासे सन्देह खालामनाय जादों दा बिनिफ्राय नुनो मोननाय जागोन नोंथांमोननो बाहाय डिटेल्स खिन्थानानै होनो नागिरदों जे स्वामी विवेकानन्द आसाम इयुथ इम्पावारमेन्ट यजना 2020 नि जेनाखि आङो मोनसे समाव जेब्लानो आसाम सरकारा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा रांखान्थि मन्थ्रिया फोसावदोंमोन अब्लानो आं भिडिअ बानायनानै हगारदोंमोन दा बेयाव ओइदिनखालि नाथाय बेखौ एप्लाइ खालामनायनि लिंक होनाय जायाखैमोन एबा पर्टेल फोसावनायखौ 8 थारिखआव फोसावनो बिथांमोना बाथ्रा होदोंमोन बेखौ फोसावनो हानाय जायाखै 17 सेप्तेम्बराव बिथांमोना बेखौ होनो नागिरदोंमोन नाथाय हायाखै बेनिफ्राय आंनि पस्टआव गोबाङानो कमेन्ट खालामगासिनो अदेबानि आङो अफिसियेल लिंकखौबो हरगासिनो दङ अदेबानि सिगांनि मोननैसो भिडिअआव बुंखाबायबो नाथाय रेगुलार नाया जायफोर नोंथांमोना बेखायनो माखासे बाथ्राफोरखौ सिङाव बुंनायफोरखौ मिथिनो मोना दा बे बाराव आं फोसावनानै बुंनानै होदों जे बेनि एप्लाइआ जाबाय आं नोंथांमोननो डिसक्रिपसनाव लिंक होदों आरो एप्लाइ खालामनायनि समाव बेबादि मोनसे फैगोन नोंथांमोनहा नुनो मोनगोन बाहाय बेबादि लगइन खालामनानै नोंथांमोना जेखौ बिदों बेखौ होनो नांगोन आरो दा बाहाय मा नांगौ मा गोनांथि जादोंमोन बिनि बादैबो आङो भिडिअआव अलरेडि सिगाङावनो बुंखादोंमोन नाथाय नोंथांमोनहा नुवाखैबा आरो अदेबानि बिनि अफिसियेल लिंकखौबो आं बे पेजाव डिसक्रिपसनाव होनानै होनाय जागोन बे भिडिअनि डिसक्रिपसनाव दा आरो एप्लाइनि लिंकखौबो नोंथांमोननो बे डिसक्रिपसनावनो होनाय जादों बेखायनो आं आसा खालामो गोबांनो कमेन्टआव सोंहरालाबा नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटआव हाबनानै नोंथांमोना एप्लाइ खालामगोन होननानै मिजिं थिनाय जाबाय आरो एप्लाइनि फर्मनि लिंकखौबो नोंथांमोननो बाहाय होनाय जादोंमोन सिगाङावहाय आरो बेयावबो होनाय जागोन नोंथांमोननो दा बेखायनो आसा खालामो नोंथांमोना बेखौ जायफोरहा एलिजिबिलिटि दङ बिथांमोना बानायाखैबा बानायनानै लादो आरो जायफ्रा बिथांमोना बानायखांबाय बिथांमोनाथ' मोनबायानो जानो हागौ मानो होनबा एरियायाव गोबां एप्लाइ खालामबाय आरो सोरखौबा मोननाय बादिबो होननानै खोनानो मोननाय जाबाय दा जेखिजाया नोंथांमोना ट्राइ खालामबानो जाबाय दा बेखिनिमोन एसेनोसै गोजोन्थों।